दा मुंख्लं सेथि मुंख्लं सुजित नार्जारिजों लोगोसे 5,000सो अनजिमानि बर' फिसाफ्रा जे मुंख्लं जालांबाय बिथांमोननो मुंख्लंनि बेसेनखौ होनांगौब्ला थाबैनो बर' हारिया खौसेथि गसंखांनानै आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायोब्लासो सुजित नार्जारिनि जिउ सोलेर आरो गुबुन गुबुन मुंख्लंफोरनि जिउ सोलेरा निश्चय शान्ति मोनगोन आरो बेखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों सुजित नार्जारि बिथांमोननि जे सुप्रिम सेक्रिफाइस बेखौ जाहाथे बर' फिसाफ्रा मोजाङै जाहाथे बुजिनो हाथों बुजिनो नाजाथों आरो बिथांमोनखौ जों जुदि गोसो गोरबोजों खुलुमथारनोब्ला जोंनि मुंख्लं जोहोलाव बिथांमोना जायनि थाखाय गाव गावनि जिउखौ दान होलांबाय प्रेक्टिकेलि आलादा बड'लेण्ड हादरखौ सोरजिनायनि सुबुं सोमावसारनायखौ दा बावैनो जुरिफिननांगौ होननानै आं खावलायो दिनैनि साना आं सानो बुहुमनि बर' फिसाफोरखौ गोसोखांहोफिनजानो लुबैदों जे बड'लेण्ड हादर सोरजिनायनि सोमावसारनायाव 5,000सोनिबो बांसिन बर' फिसाफोर मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि मुंख्लं जालांनायखौ ओरैनो फैमाल थांनोसै नामा ना बिथांमोना जिखिनि खामानिखौ मावनो हालांजोबासै बिथांमोननि आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि गोदान जोलै हान्जा आरो गोथां बर' फिसाफ्रा जुजिफिनगोन ना जुजिफिना बेखौ दिनै गोसोखांहोदों बे आंनि सासे फरायसामोन बै समाव आं क'क्राझार गभर्नमेन्ट हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पास स्कुलाव आं फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन बे समाव सुजित नार्जारि सासे फरायसामोन फुटबल गेलेनायाव बिराद आखा फाखामोन बियो आरो बे हारि अनफावरि गोसो बिनाव दंमोन हिसाबै 1987नि 12 जुन खालि गुवाहाटीयाव जे फार्स्ट बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायनि बयनिख्रुइबो देरसिन जे मास रेडि जादोंमोन सुबुं गौमा बेयाव बिथाङा बाहागो लाहैदोंमोन नाथाय दुखुनांथाव रोखोमै गुवाहाटीनिफ्राय न'सिम गिदिंबोफिननाय समाव बरमा खाथिनि तिहु सकआव बड'लेण्ड सुबुं सोमावसारनाय आरो बर' हारिनि बेरेखा माखासे मानसिफ्रा जमनानै थानानै जोंनि सोमावसारग्रा सुबुंफोर फैबाय थानायखौ जाय जेरावहाय बेवहायनो आक्रमण खालामदोंमोन सुजित नार्जारि जि बासआव गाखोना फैदोंमोन बे बासखौबो आक्रमण खालामनानै अन्थाइ बायदिसिनाजों खुबैनानै आक्रमण खालामदोंमोन आरो बेवहायनो जोंहा सुजित नार्जारिया दुखुनांथावै गावनि जिउखौ अबथिरायै बावलांनो गोनां जादों आरो बे सासे आदर्श गोनां मानसिमोन नङाब्ला बे हाइ स्कुलाव फरायनाय बैसोनि समाव बड'लेण्ड नांगौ होननाय सुबुं सोमावसारनायाव बारसोमहैनाया थामथियानि खोथा नङा जोंसो गियो खिन्थु बे गियाखै बेखायनो सुजित नार्जारिनि जे आदर्श बे आदर्शखौ सिगाङाव लाखिनानै दोननानै आथिखालनि गोथां बर' फिसाफ्रा दा बावैनो आलादा बड'लेण्ड हादरनि थाखाय सोमावसारनांगौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेबो मोनसे सुजित नार्जारि थैलांनाया दिनै 39 बोसोर बारलांबाय सासे मानसिनि आधा जिबना थांबाय आरो जुदि 39 बोसोर बारलांबावोब्ला जोंनि सुबुं सोमावसारनाया बड'लेण्ड हादरनि थाखाय बावलांबावोब्ला अब्ला मा जाहैगोन बे बर' हारिया बे बुहुमाव हारि हिसाबै थांनानै थानांगौ मस्त मुस्किल जाबाय बेखायनो आंनि आटमस्ट आपिला बेनो जोंनि बर' फिसाफोरनिसिम जे थाबैनो जयै खौसे गसंख्रांफिननानै गोदान स्पिरिट गोदान साननाय गोदान गोहो बोलोजों आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ जुरिफिननांगौ आरो अब्लासो सुजित नार्जारिमोननि रुंसारि जिउनो जों असे मान सन्मान होनाय जागोन होननानै आं सानो आरो बयनिख्रुइबो सिगांसिन आं दिनैनि बे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायनि सेथि मुंख्लं जोहोलाव सुजित नार्जारिनि मुंख्लं सानखौ दिनै
गावनिनो असे गामिनि सेराव थानाय जायगायाव सुजित नार्जारिनि बेसेबांबा गिदिर जारिमिनारि मुसुखा गायसंनानै दिनैनि मुंख्लं सानखौ फालिनायाव आंबो फैनो मोननानै गोसोआव जोबोद गोजोननायबो मोनदों आरो दुखुबो मोनदों। दिनैनि बे गोथार साना बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे सान, ट्रेजेडिनिबो मोनसे सान आरो बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायनि गोलाव जारिमिननि गेजेराव सिगां खुन्थिया होननानै आं दिनै बुंनो सानो। दिनैनि साना गमामायैनो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ सुबुरुन होदों गोसोखांनो थाखाय बे सुजित नार्जारिया मानि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांखो।